खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 एप्रिल 2021 समबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन आया बांगोन देहाया दिनै जोबोर मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन सोरबा लोगोनि अननाय आरो अनसायनाय मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफोरा जाफुंजोबगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआव गोदान आरो गोग्गो साननाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा गोबां खहा जानांनोबो हागौ न'खराव नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन सोरबा लोगोनिफ्राय अदेबानि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन जेरावबो देरहासार जागोन समाजाव गोबां मान मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो आरो गोथार साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोलोआ बांगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन सुथुरखौ दिनै फेजेननो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन समाजाव सुथुरा बांगोन सोरबा लोगोनि थाखाय नाङा फाङा नांलाय खमलाय एबा एना एनि जानांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुननि गोसोखौ दिनै बोनो गोब्राब जागोन
बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव दिनै अनलायनायनि आंखाल फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां धोन मोननो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननायजों लोगोसे गोबां रां खामायनोबो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। जेरावखि थाङा मानो दिनै जाफुंसारगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै मोजां खौरां मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सुथुरखौ फेजेननो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोआव दिनै बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। अदेबानि जेबो खहा खालामनो हानाय नङा। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गोजोननि आंखाल जागोन। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसा बांगोन। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव खहा जानांनोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर उरां फारां मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। जेबो गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरबा लोगोजों रायखोमा जानो हागौ। गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनो खाबु जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। समाजाव दिनै मानहानि जानांनोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन।
मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सोरनिबा अनसायनाय मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। सोरबा आंगो लोगोजों अनजासे गारगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।